जोंनि आदा गिदिर डक्टर अदित कुमार ब्रह्मनि बिनि गोदोनि मावबोनाय जिउखौरांनि सोमोन्दै आंनिफ्राय फंबाय हिसाबै फंनैसो बाथ्रा मिथिनो लुगैनायखाय आङो एसे खिन्थालांनो लुगैदों। आदाजों आं अबस्से गिदिर समाव गोबाव समय गुले गुले मोनाबाबो उन्दै समाव जों सानैजोंनो उन्दुलायोमोन आरो उन्दै समनि जेफोर बेनि कयेकटा एक्टिभिटिस आं एसे मिथिबोदों। मानो होनब्ला बे उन्दै समनिफ्रायनो बिनि कयेकटा माबाया क्रिएटिभिटिया एसे दस्रा धरननिमोन। बिनि जेरै गेलेनाय दामनाय देनायनि कालचारनि सम्पर्के पिकनिक माने लावखार मा होनो बेखौ ओंखाम जानाय आरो माबाफोर माने गेलेनाय माबा खेला धुला बेफोरनि सम्पर्के जे बे उन्दैनिफ्रायनो क्लास 6-7निफ्राय जे खुब आखा फाखामोन आरो बेनि जे फरायनाय स्टाइल बेनि बुंनाय स्टाइल लिरनाय स्टाइलफ्रा जोंखौ जे एफानि जे साजेसन होबोनो मोन्दोंमोन बेनि बुंनायफ्रा फ्राय खुब माने गोख्रों धरननिमोन। जेरै आंनो नुबोनायनि बिथोराव बेनि गेलेनायनि बिथोराव जेनेबा फुटबलफोर गेलेनायफ्रावबो बेनि जे सिन्था धाराजों बे लेफ्ट स्करारमोन उन्दैनिफ्राय बे आखिजों जोग्रामोन। खिन्थु बिनि स्टाइलफोरखौ मानसिफ्रा कयेकटा मानसिफ्रा हमनो हाबाय बिदि बोरै बोरै बलखौ सोयो बुङो आरो जेनेबा कालचारनि उन्दैनिफ्रायनो बे दथ्रा दामनाय थब्ला दामनाय आख्रा दामनाय उन्दैनिफ्रायनो बे जोनोमनिफ्राय बुंनो थाङोब्ला आइमोन खोन्थानाय मथे आख्राखौ जोनोम माबा एसे लोमजानाय दिननिफ्राय 3 बोसोर 4 बोसोरनिफ्राय दामफैजेनदोंनो बेनिफ्रायनो बेहा थब्ला दामनाय मुं दामनायाव खुब आखा फाखा। बे उन्दै समनि माबाफ्रा बेनि बोरला गावनाय स्टाइल जेनेबा बोरला गावनाय बे आगसिं गावोमोन आरो बिनि नोजोरफ्रा खुब गेबेंमोन आरो बिनि गिला गेलेनाय बेडमिन्टन गेलेनाय आरो बे ना सारनाय ना बोननाय ओरैबायदि इन्टारेस्टेडमोन माने बुंनो थाङोब्ला माने उन्दै समनि माबाया दुस्टामि माबाफ्रा एसे आलदा आलदामोन आरो जायखौ जोङो दा सानबाबो सानथ्र' हाया बे जे एसे मोजां गोरों गोरा जालांगोन लोगोसे एसे गिदिर जे रोंलांगोन बेखौ गोदोनिफ्रायनो बिनि माबाखौ जोंनि बिमाफ्रानि आरो रायजो राजानि आफाफ्राबो एसे माबा नुखादोंमोन। बेयो खुब गोसो गेबें आरो खुब थिक्न आरो खुब बुद्धियाव माबाखामोन आरो प्रत्येकट' माबायावनो बियो जोंखौ साजेसन होयोमोन। जेरेखम क्लाब बानायबोनाय लाइब्रेरि बानायबोनाय बोरै लेखा रोंनांगौ बोरै मोजां सात्र जानांगौ बोरै इडुकेटेड जानांगौ बेफोरनि सम्पर्के जोंखौ बुजायबाय थायोमोन। दा आङोथ' गोजौ खलबाव जेरेखम दा रोंबोनाय समाव जोङो गोजान गोजानबो थाबोबाय। बियो जखन हाइ सेकेन्डारि फरायफैयो होमबा आङो क्लास 6 फरायनाय समावबो आङो दतमायाव थाफैबाय बे क'क्राझाराव थाफैलायबाय। जखन आं क'क्राझाराव थाफैबाय बे डिब्रुगड़आव थांलायबाय उनावहाय दा नुबोनो मोनदां डिब्रुगड़आव जखन मेडिकेल कलेजावबो बेनि जे ब्रेननि आखा फाखाफोर आरो बेनि जे लोगोफोर फ्राय माने लोगोफ्राबो आसुरित धरननिमोन थिक्न' बुद्धिनि ब्रिलियेन्ट मानसिजोबमोन आरो माने पार्सेन्टेजफोरखौ जों उन्दैफ्राव माबाबो आदानि माबाफोर जों मिथिबोदों माने 85% 95% मोनाब्ला जोंनि फादाराबो फ्राय होननायाव चेलेन्जखौ बिनो नुहरबाय थायोमोन। जों बेवहाय कयेकजन नुदां आदा गोदोनि कबिरन्जन आरो नै साबुराम ब्रह्म कयेकजन माने ब्रिलियेन्ट जायफोर माने 95% गाहाम लानाय माबाफोरनि बिसोरनि माबा कम्पिटिसन माबाफ्रा उन्दैनिफ्रायनो दस्रा धरनमोन। बुंनो थाङोब्ला बेनि जे सिन्था धारा खुब माने गेबेंमोन आरो खुब मोजां धरनै स्टाडि खालामबोयोमोन बुङोमोन। गामियाव थाबाबो बे गाज्रि माबाखौ माबाफोरखौ जोंनो देखायफेरामोन आरो गाज्रि जाजानो लुगैयामोन। जेब्लाबो गामिखौ एकता धरनै खामानि मावनायखौ जोंखौ थिनबोयोमोन आरो दा डक्टर जानाय समावबो जों नुबोदों बियो गामियाव थांनानै आरो दानि जे नुबोबाय बेनि लिरनाय माबाफ्रा माने आंनो खिन्थाबाय थायोमोन उमुखौ लिरदां उमुखौ माबादां नों नायनांगौ आरो मानसिफोरनो एसे फोरमायनांगौ। दा आं हयथ' बेबादि आदानि माबाफोरखौ फोसावजोबनो हायाखै न' डाउट खिन्थु बे बानायलांनाया दा जुगामि जालांगोन आरो बुंनो थाङोब्ला सानसे समाव निस्सय बेनि जे सिन्था धारा आरो बेनि जे सिन्थाजों खालामबोनाय बिजाबफ्रा लिरबोनाय बिजाबफ्रा आरो सानबोनाय माबाफ्रा जाहाथे रायजो राजा जेब्लाबो माने आजावना लागोन आं दा नुनानै मिथिबोबाय आरो मिथिबाय रायजोफ्रा बेखौ जेब्लाबो मोजां धरनै गोजौआव थांहोनो जुनै नाजागासिनो थागोन आरो जाय हक आंनि सुंद' माबायाव मिथिनायाव बुंनांगौआथ' बुरजा दं खिन्थु आं दा बेखिनिखौनो माने बुंनो सानदों आरो बहायनो आङो बुंथ'नानै दोनथ'नाय जाबाय।